एबसुनि सिडली चिरां दख'रानि 47थि आरो खासिकथा दालाइसा 28थि बोसोरारि जथुमा जागायबाय। सिडली चिरां दख'रानि 47थि आरो खासिकथा दालाइसा 28थि बोसोरारि जथुमाखौ लोब्बा लाखिनानै थुनलाइयारि बादायलायनाय काबादि आरो भलिबल बादायलायनाय हाबाफारिखौ चिरां जिल्लानि 2 नं सोनाब गारलाबारियाव खुंदों। काबादि बादायलायनायखौ बेखेवना होयो खासिकथा बिसिडिसिनि मासिगिरि सर्गेश्वर मोसाहारिया आरो भलिबल बादायलायनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारिया। गुबुन फारसेथिं सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिरबल मोसाहारिया बुङोदि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों भलिबल काबादि आरो थुनलाइयारि बादायलायनायखौ खुंनाय जादों जाहाथे बाहागो लागिरिफोरा गोजौ फारसे आवगायलांनो हायो होननानै बिथाङा फोरमायो। लोगोसे गाबोन खुंनो गोनां गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, MCLA सायखं बसुमतारी, MLA जयन्त बसुमतारी मोनहाबो बाहागो लागोन। दिनै सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 47थि बोसोरसालि जथुमा लोगोसे 28थि खासिकथा दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुमा। बे जथुमाजों साननैनि हाबाफारि लानानै बे बामोनगावनि 2 नं पश्चिम गारलाबारि गुदि फरायसालिनि लांगोनायाव जोङो बे हाबाफारिखौ दिनैनिफ्राय खुंफुंदों। दा बे हाबाफारिया दिनैजों गाबोन अर्थात 3 डिसेम्बर आरो 4 डिसेम्बर बिनि जागोन। दा बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिर बायदि जिहेतु बोसोरनै जों दाजानो होजानाय मोनसे गोजाम कमिटि। दा बे गोजाम कमिटिया दिनैहाय सोलाय सोल' जानानै गोदान कमिटि दाजागोन। दा बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो दिनैहाय गुबुन बेबायदि हाबाफारि जोङो लानाय जादों। जेरैहाय जोङो गेलेमु आयदा हिसाबै भलिबल हौवाफोरनि बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों आरो लोगोसे हिन्जावसाफोरनि थाखाय काबादि बादायलायनाय बेबायदि जोङो हाबाफारि लादों आरो बेजों लोगोसेनो जोङो थुनलाइयारि बादायलायनाय बे हाबाफारिखौ लादों। थुनलाइयारि बादायलायनायाव जोङो हाइ स्कुलनिफ्राय लानो आप टु हायार सेकेन्डारिसिम जोङो बेबायदि हाबाफारि लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय रेडि जादों आरो माखासे हाबाफारिया सोलिबायानो। बादायलायनायाव मा थागोन? थुनलाइयारि बादायलायनायाव जोंहा बाथ्रा दान्थे आयदा थागोन, जायगायावनो खन्थाइ लिरनाय हाबाफारि थागोन, ओमफ्राय बिनिफ्राय मोनसेया सोंगाब सोंनाय गाबोनहाय जोंहा गेवलां हिसाबै सानसुनि 2 रिंगायाव जोङो लानाय जादों। बेहाय गाहाय आलासि हिसाबै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै लिंनाय जादों आरो बेहाय बुंथिगिरि आलासि हिसाबै जोंनि जयन्त बसुमतारी बिथांखौ जोङो लिंदों आरो लोगोसे बिटिआरनि EM रनजित बसुमतारी बिथांखौबो जोङो लिंनाय जादों आरो जोंनि नैबे 13 नं सिडली चिरां समस्तिनि MCLA सायखं बसुमतारी MCLA सारखौबो जोङो लिंनाय जादों। गुबुन जोंनि ओनसोलनि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोन, गुबुन दोलोफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो लिंनाय जादों। बे गेवलां मेलाव आङो खावलायनो लुगैदों नोंथांमोननि बे बड'सा चेनेलनि गेजेरजों बे ओनसोलाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बाहागो लाफैयो आरो जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार जानायाव मदद होयो आं बेखिनिखौ खावलायदों। गथ'फोरनि सायाव मा थांखि लानाय बेखौ होनाय जायो? दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सम आरो थासारिखौ नायनानै दिनै जोंनि गेलेमुखौ गोजौ लेभेलाव लांनो थाखाय आरो जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनानै बा जोंनि नेसनेल लेभेलाव स्टेट लेभेलाव जाहाथे बिथांमोना गेलेनो सुबिदा मोनो बिथांमोनखौ थुलुंगा होनानै जोङो बे गेलेनाय आयदाफोरखौ जोङो लानाय जादों आरो थुनलाइयारि बादायलायनायाबो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन समाव जोङो बे हाबाफारिखौ खुंबोबाय थायो। बे खुंनायानो जाहैबाय जोंनि फरायसाफ्रा जाहाथे फरायनायजों लोगोसे माखासे थुनलाइयारि बादायनाय गुबुन आयदाफ्राव जाहाथे जोङो गियान लानो हायो आरो बिथांमोना बिदिनो गुबुन नेसनेल लेभेलाव बिदि कम्पिटिसनाव बाहागो लानानै जाहाथे गावसोरनि जाफुंसारनायखौ मोननो हायो बे आयदाखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ खुंनाय जायो। जे दुलाराय बर' फरायसा आफादा साननैनि प्रग्राम लानानै जे 47थि जे कनभेनसन बा कनफारेन्स बेखौ जाहाथे बिथांमोना जाहाथे मोजां सामलायनो हागोन आं बेखौ मिजिंथिग्रोबाय आरो दिनै लोगोसे जे
गेलेमु बादायलायनाया दिनै मोननै जे भलिबल आरो काबादि जे काबादि आरो भलिबला जाहाथे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जाहाथे जौगानो हायो आं बेखौ मिजिंथिग्रोबाय आरो लोगोसे गेलेगिरि बिथांमोना जाहाथे सोलोंथाइजों लोगोसे जे गेलेगिरि बिथांमोना गावनि जे गेलेनायखौ जाहाथे गोजौआव लांनो हायो आं बेखौ मिजिंथिग्रोबाय आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर ओनसोला जाहाथे गेलेनायाव जे स्टेट लेभेल इन्टारनेसनेलाव गेलेनो हायो आं बेखौ मिजिंथिबाय आरो दिनैनि जे प्रग्रामा जाहाथे साक्सेस जायो बा जाफुंसार जानो हायो आं बेखौ मिजिंथिबाय